आरो दिनै भेलागुर सावनाय समाव तामुलपुरनि नैबे मथंगापुरि पार्कनि साखाथियाव जोंनि तामुलपुर जिल्ला इउथ UPPLनि दैदेननायाव मोनसे मोजां हाबाफारि जानानै थांबाय। दा आं बे समाव आसामनि साफ्रोमबो सुबुंनिसिम BTRनि साफ्रोमबो सुबुंनिसिम बे मागो दमासिनि गाहाम हामलायनाय आरो खुलुमनाय बावहरदों आरो BTRनि मानगोनां गाहाय प्रमद बर' बिथांनिसिमबो जों रोजा रोजा साबायखर आरो गाहाम हामलायनाय बावहरदों। दिनै भेलागुरनि जि सावनाय बे सावनायनि गेजेरजों जोंनि समाजनि गाज्रि जि आबहावा बे आबहावाफ्रा जोबलांथों जों बेखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। लोगोसेनो मागो दमासियाव बयनिबो न'खराव गोजोन आरो खुसियै बारलांथों दिनैनि समाव जों बेखौ रायजो राजाफोरनिसिम खावलायहरदों। बयबो गावनि नेमखान्थि बायदियै बयबो मागो दमासिखौ रंजानांगौ। दा बेखौ आं खावलायबाय आरो लाइमोनफोरनिसिम खावलायनाय जाहाथे जोङो मागो दमासिनि गेजेरजों रंजानायाव बयबो मोजाङै रंजायो, गावखौ गिबियावनो नोजोर होनानै जाहाथे रंजायो। आंनिफ्राय गासैबो लाइमोनफोरनिसिम गुरै खावलायनाय।